आब'मोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दानिया मोसाफैसिगोन हाथरखि ब्रह्म क्लास 12 सिरियाल नाम्बार 3 आरो बिथांमोननि लोगोफोर Rotate of live streaming. Live streaming. Live streaming Android. बिथांमोनानो जादों मिस हाथरखि ब्रह्म क्लास 12 आरो बिथांमोननि लोगोफोर सिरियाल नाम्बार 3 आयौ नोंसिनाव सोर सोरनि बलेर' स्करपिय' थाफैलाबायखो थायो आदानि लोगोफोरजों दां आं लाजिलायलाङोहाय आंखौबो दङदां बैसागुआवनो लाजियो नामाथाय ए माथो बिनानाव मोनसोलाय सफैबाय बैसागु जादों नामा नोंसोरबो औ आदा जोंबो बैसागु जागासिनो दंथारो दे नोंसोरनिफ्राय मेथाइ खनदो दोंसे जोंबो नोंसोरजों रंजाफानोसै आयौ सासेया मा गान गाथारबायदि थिफुथ्लाथ्लाथारहाय हाय फाग्लि खोनालायलांबायसोन्दां खोना दाखोनाहाय
आब'मोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दानिया मोसाफैसिगोन क्रिस्टिना बसुमतारी क्लास 10 सिरियाल नाम्बार 4 क्रिस्टिना बसुमतारी क्लास 10 4 आरो बिथांनि लोगो बिथांमोनानो जादों मिस क्रिस्टिना बसुमतारी सिरियाल नाम्बार 4 रेडि खालामनानै लाबोखानांगौ ट्रेकफोरखौ जोंहा बिसोरो लास्ट बादायगिरि जागोन मोसानायनि दा बिनि उनाव जोंहा नेक्स्ट मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय जों बेखौ जागायगोन बिनि थाखायनो जायफोर बिथांमोना मेथाइ रोजाबनायाव मुं थिसनदोंमोन बे बिथांमोना थाग थियारि जानानै थानांगौ बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय एसेखिनियावनो क्लास 9 12 नि
ग्रुप डान्स कम्पिटिसन बादायलायनाया जोबनानै थांबाय